खुलुमबाय लोगोफोर दिनैनि सेकेन्ड ब्लगखौ आङो न'निफ्रायनो स्टार्ट खालामसै आरो जायफोरा आंनि फार्स्ट ब्लगखौ इमान सापर्ट खालामबाय गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम बयनिसिमबो स' दिनैनि सेकेन्ड ब्लगाव माने जोङो मागो दमासिनि दिनै 2 तारिख खाना जानो नागिरदों जोङो नैबे न' खाथिनि नै दैमा सेरावनो सावगासिनो सासेया ओमफ्राय जोंना खाना जानायनि पेन्डेला नै इयाव खाना दोनखादो नै जाबायानो जोंना दहाय जों बानायना गालांदोंमोन इखौ बारा गिदिर खाना नङा एसे फिसा खाना जागोन आरो ना संनाय खावनायनि अर्डारा बानायखाबाय मोननै बानायदों स' माने दिनैनि सेकेन्ड ब्लगखौ नोंसोर बिराद मागोनि दा न'आव फैदोंमोन जोङो ओमफ्राय बिराद गोजांनाय माने गामियाव एकदमबारे बिराद थान्दा गोजांनायथ' गुवाहाटियाव बारा एसे थान्दायानो नङा एसे अर साना लानोसै सासेया नै दुगैगोन दा इमान थान्दायाव दुगैगोन इयो माने बेलेग जायगायाव थाबाय ओमफ्राय आरो न'आव फैबाथाय आरो बांसिन थान्दा मोनो माने गामि ओनसोलावथ' ओरैनोबाबो बांसिन थान्दा जाखायोआनो स' माने जों दिनै खाना जागोन ओमफ्राय आं नोंसोरनोबो देखायगोन माने बरिया बिसोर नायनानै जुदि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर बारा बरिं खालामबाय थाला आङो डाइरेक्ट आं नोंसोरनो माने जोंनि एवनाय बायदिसिनाफोरखौ दिन्थिगोन आङो दायो दसे उनाव ओमफ्राय दा नै जोंना रेडि लाबजोब्बायानो लाबबाय बेदरखौ लाबबायानो बेदर लाबबायानो गाइस जासिगोनानो जोंना दसे उनाव खानाया पुरा धामाका नै गाइस जोंना बना नै बना नै मा बेदरा बयलार बिलाहि सामब्राम पुरा फाटाफाटि खानाया जासिगोनानो जोंना बनखौ लाना थांसै इयाव गाइस आंनि फार्स्ट ब्लगा माबायदि जाखो बेखौ मिथिला खिन्थु सेकेन्ड ब्लगा दिनैना पुरा धामाका जागोन आं हारसिं हमनो हाया जाहैबाय नैखौ लिंदों उन्दै हाया आंनो ओमफ्राय दा आंनो हारसिं लानांसिगोन आरो उपाय गैया बाब तामाम गिलिर मिथिगोन ना बिसोर सासेबो लाङा आंसो हारसिं लांबाय दं नै अह इमान खस्थ' बिराद गिलिर खिन्थु ओइयालागै थांनांगोन मोनसे लाबबाय आरो दंबावो गाइस जोंना खानाया पुरा फाटाफाटि जासिगोन वाव रोजा फार्स्ट ब्लगा माबायदि जाखो बेखौथ' आं मिथिला खिन्थु सेकेन्ड ब्लगा दिनैना पुरा धामाका जागोन लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नै पुरा नैयाव जोंना रेडि जागासिनो खानाफोरा बेदरखौ इयाव सुनसै दसे उनाव संग्रा माखाया खिन्थु सासेबो दाबो नुजाफैयाखै दे आरो बनखौबो लायनो गोनां दंबावो नै आखासेल' लाना फैदों आङो लाना फैबावनि एसे बनखौ दंबावो सायाव नै राजाया जानो माबागासिनो दं नुवाखै पुरा रेडि जाजोब्बायानो गाइस खोमसि जाबाय जोंना नै अरा जोंबायानो नै दा गाइस नै जोंना जाबायानो बेदरा नै माबा सामब्राम आलु ओमफ्राय नै हाइजें नायो हाइजें ओमफ्राय नैयो आलु गुन्दै नै नायदो जोंना मोनबायानो वाव नै आसोला जोंना संग्रायानो ओमफ्राय नै इखौ नुवानोथ' नुखायाखै मोनबायानो नै मस्लाया दामालागा दं दे नै मस्लाया खैदाबा दं मस्लाखौ होना होदो जासिगोनानो गाइस जोंना खानाया दै गुदुंखौ नुगासिनो ओमफ्राय र' 1 मिनिट नै अमा बेदरबो दंबावो जोंना अमा बेदर लाबोदो नै जाबायानो मथा मथि नै नायदो वाव स्वादिष्ट जागोन दे जानो थ' गाइस मागो दमासिनि गासिबो ज' खाना जायानो जोङो भिडिअखौ नायनानै इन्जय लाबाय थाबानो जाबाय बयबो नै जोंना मस्लाखौ होसिगोन एबार नोंहा नोंखौ नुखायानो नै याम्मी गाइस याम्मी नै दै फुदुंगासिनो बिसोराव लोंगोन दुनियानि पेकेट दं वाव सानावबा मोजां जासिनो दंमोन ना खानाया नै बानायगासिनो मोनथ'दो दा माने मोनथ'वाखैनो एसे नांबावगौ ओमफ्राय आरो अमा बेदरखौ एवबावनांगोन बक्सखौ लाबदो लाइटआनो खोमसिथारलै जेबोखौनो नुवा गाइस जागासिनो र' 1 मिनिट जोंना नै इयावबो खालामसै अमा बेदरखौ इयाव एवनांगोन मा जागोन लाइटआनो खोमसि जाजोब्बाय जों येस हाँ ये गाइस ये भी एक ब्लॉगर है तो देख सकते हो हमारा ये मसला पूरा अच्छे से फ्राई बन रहा है यहाँ पे तो गाइस जोंना नै मस्लाखौ जों एवना लाखाबाय पियास आलु सामब्राम बायदिसिना गासिबो एवना लाजोबखाबाय जों बायनि अमा बेदरखौ जों एवहोसिगोन इनि अमा बेदरा नायनो हागोन माबायदि बरिया माने मोनगासिनो आरो ना रोजाबनाय गाइस नै मोनांबायानो अमा बेदराबो नाय ओंखामा मोनबाय ना इयो गोथां जाबाय दै गोथां जाबाय ओंखामा नै मोनबावगोन ना इयो
बेदरा रेसिपिया रेसिपियानो जोंना फाटाफाटि जाबाय फट' खेबनाया बेखौ सावगोन जोङो सावनानै जागोन ओमफ्राय नैयो मोनबाय अमा बेदर ओमफ्य नैयो बयलार बेदर जाहांबायानो फुरा फाटाफाटि मानसि माखागोन नायनानै फुरा मानसि दं बै नै नुनाय आरो खोमसियाव nih menang betul mak ya menang bayarnya guys work bau nih seru kampau tuh